फिल्मखौ रिलिज खालामनो नागिरदों दा बिनि गेजेराव रायजो राजाफ्रा फिल्मजों जा हायो जों देखायदों ओमफ्राय बिनि उनाव मा जागोन बे फिल्मखौ नेशनेल एवार्ड मोनदों बे 1986 आव नेशनेल एवार्ड मोनदों आरो रजत कमल बे रजत कमलाबो ओरैबायदि केटागरियाव मोनदों बे समाव बर'आव लेंगुवेजआ एचडील' गैयामोन जेरै जेनेरेलि रजत कमलखौ माने बेस्ट एसामिस फिल्म बेस्ट पान्जाबि फिल्म बेस्ट फिल्म बायदिमोन दा जोंना एचडील' गैयामोन नालाय दा बेसोर बर' फिल्मा जोंना आलायारना बे एच शेड्यूलनि बाहेरा जेसेबां लेंगुवेज दं इनक्लुडिं इंलिश बिनि गेजेरावसो रजत कमल हिसाबै मोननो हादों आरो जों बे माबाया ओमफ्राय बिनि अनगायै माबा टिभिआव देखायबाय नेशनेल एवार्ड मोननायखाय टिभिआव देखायबाय दा टिभिआव मा जादों बे समाव टिभिनिफ्राय भिडिअ कपि खालामनानै बेखौ माबा बे बेबसायिफ्रा माबाफ्रा बिसोर मा खालामदों बेखौ माने हेभिलि फाइनेन्सियेट जादों आरो बे मोनसे समाव आरो जों प्रडिउसारफ्रा गरसे फैसा मोनाखै हेभिलि जेरावबो माने ओरैबायदि बे आलायारनखौ माने फाइनेन्सियेट जादों टिभि प्रम'आव VHS ट्रिटमेन्ट आरो बे समाव दा बे फर्मेटआ गैला दा ओंखायनो जिर' जानानै दं दा जों गोदान डिजिटेलि लाबोबाय दा जों बेखौ थाबैनो देखायसिगोन रायजो राजानि बिजौआव दा आं मोनसे रिकुवेस्ट आरो रायजोफोरनि सिगाङाव जेन माने बे माबाखौ बिराद खस्थ'यै खालामनानै जों बिराद खस्थ'यै फैसा बानायनानै अनेक प्रडिउसार दं जाय बे आलायारन खालामनायाव प्रथम फैसा होजेनदोंमोन दासिमबो 36 बोसोरनि उनाव फैसा गरसे दां मोनाखै आरो बेबायदि आरो प्रडिउसारबो मोनजोबखायाखै आरो एसे माबाल' बेबायदि खारन बिजनेसआनो जायाखै आलायारना दासो जागोन आरो जायोबा दा बेनो खालि मोनसे रिकुवेस्ट रायजोफोरनि सिगाङाव बेखौ जुदि एबार जुदि बबेबा पाइरेसि जायोबा गोथौ जायगाफ्रावसो जायो नालाय पाइरेसिया जेन बे एबार कन्ट्राक्ट नाम्बार दंखायो जोङो होखागोन बे कन्ट्राक्ट नाम्बाराव जेन खबर हरो आरो बेखौ मा खालामनो सानदों जों जुदि सोरबा जुदि बेखौ पाइरेसि खालामोबा बे लकेल एरियानि आफादखौ रिकुवेस्ट खालामगोन जेन आफादनि मानसिफ्रा आफाद माने जिखुनु अर्गानाइजेसन आरो बिसोर नैबे जे कन्ट्राक्ट नाम्बार दं कन्ट्राक्टखौ हरथों रायलायथों जों जे मानसि सोरबा पाइरेसि एन्टि ससियेल बे खामानि मावग्राखौ जों जयैनो बे आफादनि मानसिजों प्रडाक्सन मानसिजों जों बेखौ बिसार खालामगोन ओमफ्राय फाइनखौ जों 50-50 माने जुदि बे मानसिखौ फाइन खालामनो हानायनि जेसेबां फैसा दं बेखौ 50% जाय आफादा इनिसियेटिभ लादों जों बेजों रानगोन आरो जेन जोंनि बे एन्टि ससियेल एक्टिभिटिसा बन्द जायो बेखौल' रिकुवेस्ट खालामो आरो राजु बिनि दा फिल्मखौ बोरै देखायनो जों बोरै